BBC 100 बोसोर जुबिलिनि खन्थाइ सफैबाय दिनै लिरदोंमोन मुस्रि डमनिक दैमारि फरायसुब्रि बाप्टिस्ट मण्डली। सफैबाय दिनै बेसेबा गोजान लामा हान्थिनानै सफैबाय दिनै जों जुबिली जथुम्मायाव। नुवाखैमोन सिनायाखैमोन जोंनि बे जुबिली, नुहुरनाय गोहो गैयामोन मेगनाव। मावबोबाय इसोरनि बोसोनजों BBCआ गोसोजों मावनायनि लुबैयासै गेदेर बान्था। बेसेबा दुखु दाहाखौ सैसोनायजों सफैबाय दिनै जों जुबिली जथुम्मायाव। संसारनि जेथो बारा सिमब्रेदोंमोन जोंखौ बेसेबा गोजान लामा हान्थिनाय समाव। इसोरनि बोरखौ मोननानै जों थाद'आसै, सफैबाय दिनै जुबिली जथुम्मायाव। सुबुंनि गासैबो आशीर्बादनि बिगोमाया इसोरानो। गोसोजों खुलुमहरो अरायबो नों इसोरखौ। गोथार बाइबेलनि बोसोनखौ लानानै हान्थिनायखाय सफैबाय दिनै जों जुबिली जथुम्मायाव। बावनानै थाङाखै जोंनि बिफा इसोर, अरायबो संग्रिगोन नोंनि मुंखौ। दिनैबो बाख्नायदों जों नोंनि बे कनान फोथाराव। जै जै मै मै फोरबोनि मुं बाख्नायनानै। आमेन।